खुलुमबाय, आंनि मुङा जुतिका दैमारि। जाय आं पानिसिलि VCDC निफ्राय बुंनाय जादों। जाय चेयारमेननि थाखाय जेनेबा हिनजाव मानसिखौ होनायखाय जोंबो मोजां मोनाखै। पानिसिलि VCDC जों हौवाफोरसो नांगौ जादोंमोन। खामानिफोरखौ हिनजावफोराबो बारा सलायनो रोङा आरो जायखौ चेयारमेन होदो बे मानसिखौथ' जोङो खानसेबो अफिसावबो नुवाखै। बेनिफ्राय मिटिं बायदिसिना एटेन्डआवबो हाजिर जाफैनाय नुवा। बिनि थाखाय जोङो सिनायबो मोना बारा आरो पार्टिनि बिखयथ' बे सोरखो मा रखम सोरखो बे रखमखौबो सिनाय मोना बियो। बिनिखायनो जोङो सारखौनो हरिसर सारखौनो जाथों सानदोंमोन। एसेबां गोबाव खस्थ' खालामनायनि थाखाय नाजाबायबो थादोंमोन बियो। ओमफ्राय दा बे मोनदियासै नालाय बेखौनो होफिननो थाखाय जोङो हांख्रायदो हाग्रामा सारखौ। जायखौ होदोंमोन बेखौ दाननानै सारखौनो हरिसर सारखौनो होनांगो। दा सारनि हाग्रामा सारनि थाखाय जोङो बेखौनो खावलायहरदो हाग्रामा सारनिसिम। जय BPF नि जय, जय BPF नि जय, BPF long live BPF long live जिंदाबाद। जय हाग्रामा सारनि जय, जय BPF नि जय, जय BPF नि जय, जय BPF नि जय। हाग्रामा महिलारि जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, हाग्रामा महिलारि जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जों हाग्रामा सारखौ खावलायहरदों, मानो होनबा जोङो प्राइमारि जोङो बे पानसिलि प्राइमारिनिफ्राय बुंहरनाय जादों। मानो होनबा जोंहा हरिश्वर सारा जोंनि बे सेक्रेटारिमोन नालाय, जोङो सेक्रेटारि हिसाबै जोङो चेयारमेन मोननो थाखाय बयबो जोंनि प्राइमारियानो जा रायजो राजायानो जा गासिबो बेखौ लुगैदों। मानो होनबा हिनजाव मानसि बा महिला मानसिखौ होनायखौ जों गाज्रि मोनदों। मानो होनबा दुखुनांथावना महिला मानसिया बेयाव खामानि मावनो हाया। जोंनि थाखाय हौवा मानसि नांगौ। जाहैबाय प्राइमारियाव हौवा मानसि गैयाबा जोंनि बे प्राइमारिखौ 10 बोसोरसिम लाखिबाय हरिश्वर बर'आ। दिनै हरिश्वर बर'खौ नागारनानै गुबुननो होनायखौ जों मोजां मोनाखै। थारमाने जोंनि प्राइमारिनिफ्राय बुंनाय जादों, रायजो राजाया बहुद सानदों। बेखायनो हिनजाव मानसिखौ नाङा जोंनो। आरो हिनजाव मानसि हिसाबै बे जेरावबो ओंखाराखै। जोंनि प्राइमारियाव खनसेबो अफिसाव गाफैयाखै, खनसेबो मिथिं दावथेनाव बे बेरायाखै। दिनै प्रस्ताब एबा रेजिस्टार बहियाव बिनि नामा मोनसेबो गैया। होमबा दिनै एसे आं उदाहरन हिसाबै बुंहरखाबाय डाइरेक्टनो। मानो होनबा बेखौ होनाङा, जा हरिश्वर सारानो जानांगौ। बेनिखायनो जोङो अमेननिफ्राय आरो जोङो हमना ला बिसुनिफ्राय इउथ गासिबो मानसिया दंजोबो। बेनिखायनो जोंनो बेखौ नाङा। सारा हायोबा दानो सोलायफिननांगौ। गाबोननि बिथोरावनो जों बेखौनो बुंहरनाय जाबाय।